थांनाय 21 तारिख मे 2025 सालमारिनि सारिखनि दाम बा ताम्मानि जराव करबुक तिप्रा मथानि कायसा नाकंमानि कक चाप पान्दा संजाजाकमानि करबुक तिप्रा मथानि चेयरमेन मिस्टार हिमांशु रियांनि दैदुलमुं बायनो आरो EM दलि रियांनि सिमिचेंगै MLA सन्जय मानिक त्रिपुरा तै यूथ डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट यूथ डिविजनल प्रेसिडेंट तै तिप्रा मथानि वारियर्स तै कुबुनि तिप्रा मथानि आदं रकनो तैनो कक चाप पान्दा संजाजाकमानि कक चाप पान्दानि सय नाहारमुं अंखा लुकुरकनि बागै सामुं तांनानि बागै ब्लक डेभलपमेन्ट कमिटि नि बिसिंतै ख्लायै तिप्रा मथा पार्टी नि फासिंतै हायनि बागै करबुक तिप्रा मथानि सामुं हुमुं रक ब्लक लेभेल डेभलपमेन्ट नि फान्ड रक तै कुबुनि दाल बिदाल सामुं हुमुं रक लुकु हामक्राय सामुं बतां रक आबो कमिटि जे खाजाकमानि तिप्रा मथानि आमो हिरण्मय त्रिपुरानि तुइदुलमुं बाय बिनि तिफांबायनो सामुं ख्लायजाकथन हनै कायसा मेम्बार बहायनो खालायमानि कमिटि खालायमानि खरकसनि आदं रकनो तुयि तै ताबुक कमिटि तुइफां अंगै सामुं तांनानि बारजा हिरण्मय त्रिपुरानो रनानि बागैनो सानमुंनो तुयि तिनि करबुक आरडि ब्लक नि भिडिअनि थानिवो YTF नि आदं रक तिप्रा मथानि आदं रक तिनि थांगै मेमोरेन्डाम याफोर लेखा करबुक आरडि ब्लक नि भिडिअनि थानि जे तिप्रा मथानि सामुं हुमुं ताबुक परक जे लुकुरंनि बागै ख्लाय तंमानि आबो जे कमिटि खाजांमानि बिसिंतै हिरण्मय त्रिपुरानो तुइफां चंगै रेवै बिनि याक्तिनो सामुं ख्लायजाकसन हनै बेलेका हामबाय मिडिया पार्टनारनो एक्चुअली जोङो जागावा गिदिर साइड थानियो मानिके अनेक गोरोमा बसर दोननायखा बे लाखि प्रग्रामाव थांनाय जतनो दिनै एमएलए साहेब दिनै मेडाम दलि बे दिनै प्रग्रामाव थानाय जत सिनियर लिडार YTF बिदाब्ले जत मिलिनो चेयरमेन जेनेरेल जत मिलिनो जों दिनै गजक आरडि ब्लक दिनै प्रग्रामाव थानाय रिप्रेजेन्टेटिभ दजन आसामका आबिनिगो दिनै प्रेसिडेन्ट दिनै मजिब्रा ब्लंगावरनि एस फर कामिं अफ चेयरमेन हिंनि मानो बे और जगह बाग प्रेजेंट दङ जाहाथे जेकुनु रिफिउजी और फैनाय बनि याक्तै जेकुनु जो चेयरमेन भाइस चेयरमेन जेरै खरमामा हाकिना बिनि याक्तिबो सामजलिनाय अब दै जों तिप्रा मथराव भिडिअ सामिटनि जमा रेखा भिडिअ साहेब गाहामनो आसास रेखा वन बाय वन जे चेयरमेन जे भाइस चेयरमेन जे मामा हाकिना तिप्रा मथनि रिप्रेजेन्टेटिभ जे चंजाक गरम गोनां किरु तिप्रानबो एस पार जे सरकारि रुल मते किना चेयरमेन चेयरमेन वन इनफरमेशन जागनाय आबागै जों खाख्लायो जों गामि दङ जेबो जों खायनि आसामनो आसा खालायो जों मामाय परे इनफरमेशन जों वन जों गाहामके सामु खालायनाय